हारसिं नङा आंनि हासबेन्डबो स' नोंथांमोनखौ आं नायनांगोन होननानै आसा खालामदों। ओमफ्राय बिराद दैनि साउन्डनिहाय नोंथांमोननो देखायगोन आङो स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय नै जागाया बिराद मोजांमोन आरो फैनानै बिराद मोजां नांबाय जोङो गेटआवसो फैदोंमोन नालाय जोङो बेलासिनि बेरायनो खाथिबो जायो नालाय जोंनिनो ओमफ्राय फैनानै एसे गोसोखौबो मोजां मोनबाय। न'आव आरो बेसे थाबाय थानो आरोना बरिं मोनो न'आव थाबाय थानो ओंखायनो जोङो सानैबो बेरायनो होनना फैबाय आरो। ओमफ्राय दिनै जा ना मोनखादोंमोन दैयाबो गेदेर जादो थिग बोहैसोगारदो ओमफ्राय बिराद ना मोनखादो आरो बिराद मानसिफोर सारनो फैसोगारदो आस्रा जे लानानै ओमफ्राय दा नुगोन र'। ओमफ्राय नैथिंजा दैया दैबाना जाबाथाय एकदम पुरा साग्लोबजोबोनो। गथ' माखा सानैसो लोगो मोनदोंमोन इसोर खोन्थादो आरो उन्दै उन्दै गथ'फोर दंमोन इयाव माने ना सारनायखौ नायनो फैदोंमोन। ओमफ्राय जोंखौ जि सोंसोबाय आब'जो गुमैजो अबेनि इदि होननानै र' ओमफ्राय नुगोन दा। ओमफ्रायो बरिं मोनबाय थाबाथाय बिदिनो मोजां जायगाफोराव बेरायनानै मोजां नाङो आरोना खाथि खालायावनो नोंथांमोनहाबो जुदि बिदि मोजां जायगा बेरायथावना जायगा दंबाथाय माने गोसोफोरखौ मोजां मोनो आरो दसे बिदि बेरायना फैबाथाय। ओमफ्राय जोंबो न'आव थाबाय थानो बानानै बेसे बरिं थाबाय थानो होननानै ओमफ्राय जोंबो सानैबो फैबाय आरो बोराय बुरि बेरायनो होननानै। ओमफ्राय नै आङो सिरिनिफ्राय ओंखारगासिनो इथिंजा बालाबारिखौ मोनहैगोन दैमागुरियाव। नायलांबाय थादो गथ' माखा जि इन्टारेस्टखा। जायगाफोरा मोजांथारमोन आरो एकदम खुलानो थान्दा थान्दा बारबो नांबाय थायो। ओमफ्राय नै बेरायबाय एसे जोङो बालाबारियाव दै सेर सेर। ओमफ्राय नै ना मोनसोगारनाया नै इहायनोमोन ओइनो बेसेबा मानसिफोर दंखायो खावसेथिंनिखौ जोङो लानो हायासै नाबो मोनसोगारदो गोजाननिफ्रायसो लादो नालाय जोङो गेटआव थानानैसो। ओमफ्राय नै बेनो गेटआ। ओमफ्रायो एबार जबाय जोङो जिरायबाय। ओमफ्रायो दसे बेरायनानै सानैबो मेंबाय आरो ओमफ्राय दसे जिरायनोसै जिरायनानै थांनोसै होननानै दसे जिरायबाय आरो जोङो बेरायनानै अहाना जिरायनानै ओमफ्राय मा जाखो चिप्स जानो नागिरदों। ओमफ्राय नै साबियानो गलायलायना थादो आरो जोंना ना स्कुटिनिया इयाव जिरायनो आथुरावनो ओमफ्राय खनना लायबाय आरो ओमफ्राय होना दोननायबो दंमोन खाथियावनो जों जनाय खाथियावनो। फैनानै बुहुत मोजां नांदो बेरायफैनानै जायगाफोरा मोजां ओरैनो न'आव थाबाय थास्लायस्लाय माथो आरोना लोगोफोर बिदि मोजां जायगा जुदि खाथियाव दङबाथाय नोंथांमोनाबो बेरायफैजायो बेरायफैनो हायो बा गोसोखौ मोजांबो मोनो आरो। आं आंनिखौ जाखांनानै आरो जाना होबावो मालायनिखौबो। ओमफ्राय
दानिया जोङो बेरायनानै फैखांबाय ओमफ्राय दायो थांगासिनो माने जों दायो न'आव थांथ'वा सानाबो एसे दंबावो जिहेतु माने बे जों बेरायफैनाय गेट खाथियावनो जायो नालाय जोंहा मादैमोननि न'आ माने इसानाव हाबलांनोसै आरो एसे मादै मोनानाव माने जोंहा मानि असे बिनानाव आरो जोंहा मादै स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा मादै मोननाव मोनफैबाय दानिया बै ओंखारबोनायानो आरो जोंहा मादैया आइनि बिनानावा जोंहा मानि बिनानावा जि लाजिसोयो गथ'आ बुरिया मोदोम जालायदो दे होमबा थादो दे ओमफ्राय नै जोङो मादैमोननिफ्राय फैबाय खोमसि जालायबायमोन एखेबारे मोनाहांबायमोन मोनाब्लि जाबायानोमोन दे फैबाय जोङो ओमफ्राय दानिया न'आव थांगासिनो